Praise the Lord. Bwswn Bwswnखौ हामबायनो होदों। बेजों लोगोसे ख्रिस्ट' सिबियारि साफ्रोमखौबो आंनि गोसोनि अननाय सिबिनाय बावहरनानै हामबायनाय हरबाय। आसा खालामदों नोंथांमोन बयबो गाहामै दङ। Praise the Lord. बे समाव मोनसे बाइबेल सिरि जोङो सोलोंनि लोगोफोर। आङो फरायनो लादों हुदा बिजाबनि 28नि 2निफ्राय 6 पदसिम फरायलांगोन। प्रभु इसोरनि बोसोनखौ फालिब्ला बे गासैफोरा नोंसोरनि सायाव फैगोन आरो गासैबो जाफुंजोबगोन। नोंसोरनि नोगोरफोर आरो हा-हुफोर बोर गोनां जागोन। प्रभुआ नोंसोरनो गोबांथार बिसाफोर, आग्लाय-बिग्लाय आबादफोर, बोरमा फान्थाफोर, मोसौ मोसा आरो मेन्दा फालोफोर होनानै नोंसोरखौ बोर होगोन। नोंसोरनि आबादफोर आरो बेफोरनिफ्राय जानो बानायनाय मुवाफोरनि सायाव बोर होगोन। प्रभुआ नोंसोरनि गासै मावनायफोरनि सायाव बोर होगोन। Praise the Lord. जोङो जेखि मावा मानो इसोरखौ जोङो दिनै गोसोखांनानै जुदि मावोब्ला इसोरा जोंनो गासैनि सायाव बयनिबो सायाव बोर होगोन होननानै बुंदों अनज्लायग्रा लोगोफोर। जोङो नायबावनि 2 Corinthians 9 आयदानि 6 पद। एसेल' फोग्राया एसेल' मोनो, बुरजा फोग्राया बुरजा मोनो एबा गोबां फोग्राया गोबां मोनो होननानै बुंदों। Praise the Lord. नंगौ लोगोफोर, दिनै जायफ्रा गोबां बिगाफोर हा आबाद मावगोन बाहाय गोबां आबादफोर मोनगोन। एसेल' बिगा हा मावग्राफ्रा एसेल' मावनायनि फिथाइखौ मोनगोन होनना बुंदों लोगोफोर। बेयो सैथो। अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारि लोगोफोर, दिनै दानि मुगायाव बिगियाननि राहाखौ मोननानै जोङो गोरलैयैनो आबादफोरखौ मावनाय जायो। जोङो ट्रेक्टरफोरजों हालेवनो हासै, माइ गायनायफ्रावबो मेचिनजों गायनो हासै, हानायफ्रावबो मेचिनजों हानायखौ जोङो नुनो मोनसै आरो मारा होनाय खेथ्रआवबो मेचिनाव गारसननानै मारा होनायखौ नुनो मोनसै आरो किसिम रासायनिक पदार्थ दिहुननाय हासारफोरजों जों गोबां आबाद मावनो मोनसै अनजाग्रा लोगोफोर। जों नायबावनि बे समाव बोसोन बिजाबनि 12नि 11 मावग्रा हालुवाहा आग्लाय-बिग्लाय जानो थायो, आन्थाय नबां जाबां सम नस्थ' खालामग्राहा मुर्ख होनना बुंदों। बोसोन बिजाबनि 19नि 15 बुंदों, अलसिया जानानै उन्दुबाय थानो हागौ, आन्थाय नोङो उखैनांगोन होननानै बुंदों। आरो बोसोन बिजाबनि 20नि 13 बुंदों, बोसोन बिजाब 20नि 13 बुंदों, नोङो उन्दुनानै प्राणखौ समखौ हगारालाबानो नोङो हगारोब्ला हावरिया जागोन। मावख्रुबदो नोङो आग्लाय-बिग्लाय मोनगोन। मावख्रुबदो अब्ला आग्लाय-बिग्लाय मोनगोन होननानै बुंदों। अनजाग्राफोर, नोंथाङा जेखि खामानि जाया मानो गासैखौबो नोङो मावनो सोलोंदो आरो मावदो। मानोना नोंथाङा जेखौ रोंबाय बेखौ लानानै नोङो मावनो नांखागोन। जेरै नोङो रोंगौथि लानानै अफिसार जाबायब्ला अफिसारनि खामानि, कन्ट्राक्टर जाबायब्ला कन्ट्राक्टरनि खामानि, बिजनेस मावबायब्ला नोङो बिजनेसनि खामानि, मिस्ट्रि जाबायब्ला नों मिस्ट्रि खामानि, डक्टर जाबायब्ला नों डक्टरनि खामानि, इन्जिनियार जाबायब्ला इन्जिनियार, आर्किटेक्चार जाबायब्ला आर्किटेक्चार खामानि, मेकानिकेल जाबायब्ला मेकानिकेल खामानि आरो टेकनिशियान बिदिनो सफ्टवेरफोरनि खामानि मावबायब्ला नोङो सफ्टवेरफोरनि जेखि खामानि जाया मानो नोंथाङा जेखौ रोंबाय बेखौ लानानै मावलांदो। बे मावनायनि सायाव इसोरा गेदेर बोर होगोन होननानै बुंदों लोगोफोर। गेदेर बोर होगोन। दा बेनिखायनो जोङो हागौमानि सिगांग्रो सोलोंनानै लाग्रोबाय आरो रोंनायखौ जोङो दिनै मावलांबाय, अब्ला बाहाय इसोरनि बोरा थाबाय होनना बुंदों। बेनिखायनो जोङो मोनसे बाइकखौ फरायबावनि हुदा बिजाबनि 16नि 17 बुंदों, फोरबुआ नोंसोरनो
जेरै बोर होदों बेबायदि हानाय बायदि नोंसोरो फोरबोनो दान होफैदो होनना बुंदों अनज्लायग्रा लोगोफोर। बेनिखायनो जोङो फै, दा जोंहा मावनानै आबाद बुथुमनायनि बोथोर, माइ गायनायखौ दिनै फिथाइ मोननायखाय हानायनि बोथोर। बे मोदै रुगु रुगु जाया बेगर फोबाय बेखौ रंजा बाजा हानो मोनगोन होननानै बुंनाय बायदि, गितफोरनि 126नि भाषायाव बुंनाय बायदि दिनै बुथुमनांगासिनो दङ। सोरबाया बुथुमजेनबाय, बुथुमनांगौ दङ, बा इसोरा बोर होदों। आरो जेरै बुंदों बेबायदिनो जोङो इसोरा बोर होनायजों जेरै मोन्दों बेबायदिनो हानायमानि गावनि गोसो जानायजों फोरबोखौ अननो, फोरबोनि मुङाव दान होनो जोङो नांगौ होननानै बुंदों लोगोफोर बाइबेला। बेनिखायनो बे बाइबेल सारि फरायनायनि सायाव इसोरा गेदेर बोर होथों आरो नोंथांमोन साफ्रोमनि सायाव बोर होथों। आङो बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय। प्रेज द लर्ड।